Anzalia Fuller Malayao, Tribal Getterao, Zungno Dearship. खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो सोमखोर बरगयारी आरो अनजालि ब्रह्म बिसोर सानैजों दोनखारलायदों दा बेनिनो सोमोन्दै जों सावरायगोन सानैबो हाबा जाखानाय लोगोफोर सोमखोर बरगयारीयाबो हाबा जाखानाय आरो अनजालि ब्रह्मआबो हाबा जाखानाय सानैनाबो फिसाला फिसाजो दं नैबे नुबाय थानायानो जाहैबाय अनजालि ब्रह्म आरो लोगोसे नैबे नुबाय थानाया जाहैबाय सोमखोर बरगयारी अनजालि ब्रह्मनिया फिसाज्ला सानै आरो सोमखोर बरगयारीनिया फिसाजो सासे दं अनजालि ब्रह्मनि फिसाज्ला सानैनि मुङानो जाहैबाय गिदिरसिन फिसाज्लानि मुङा जाहैबाय दैदेन ब्रह्म क्लास 4 आव फरायबाय दं आरो लोगोसे फिसाज्ला उन्दै बेनि मुङानो जाहैबाय बिबुंसार ब्रह्म बे क्लास 1 आव फरायबाय दं लोगो आरो नैबे जाहैबाय सोमखोर बरगयारीनि फिसाजोनि मुङानो जाहैबाय प्रितिका बरगयारी लोगोफोर प्रितिका बरगयारी सोमखोर बरगयारीनि अरिजिनेल हिन्जावनि मुङानो जाहैबाय पुर्णिमा बरगयारी लोगोफोर बे सोमखोर बरगयारी आरो पुर्णिमा बरगयारीनि गेजेराव सासे फिसाजो दं बिथांमोननो सासे नायल'जालु फिसाजो दंमोन दा सोमखोर बरगयारीया अनजालि ब्रह्मखौ लानानै दोनखारलांबाय लोगोफोर दा बबेयाव दोनखारलांदों बबेयाव दोनखारलाङाखै बेखौ जेबो खौरां मोनाखै बेनि थाखायनो बिथांमोननि न'निफ्राय आंनाव रिक्वेस्ट फैदों भिडिअ खालामनो थाखाय दा नोंथांमोना मदद खालामदो अननानै बे सोमखोर बरगयारी आरो अनजालि ब्रह्मखौ नोंथांमोना नुदोंब्ला थाबैनो खौरां हरदो नैबे गाहायाव नाम्बारफोर दं बे नाम्बारफोराव फन खालामनानै नोंथांमोना फोरमायहरदो खौरांफोरखौ बबेयाव दं बबेयाव गैया नोंथांमोना जुदि मिथिगौब्ला मदद खालामलायदो गावजों गाव अनलायलायदो गावजों गाव अनजालि ब्रह्मनि हौवानि मुङा जाहैबाय गिनेन्द्र ब्रह्म बे जाबाय गिनेन्द्र ब्रह्म लोगोफोर अनजालि ब्रह्मनि अरिजिनेल हौवामोन बे गिनेन्द्र ब्रह्मआ खोनानाय बायदिब्ला बे गिनेन्द्र ब्रह्मआ आथोन गेलेनो हानाय पावार गैलामोन माने आथोन गेलेनो हानाय पावार गैलामोन माने सक्ति गैलामोन बिथांनियाव ओमफ्राय बे अनजालि ब्रह्मआ आथोन फाग्लिमोन ओमफ्राय बियो जायजों बेजोंनो आथोन गेलेयोमोन होननानै फोरमायहरदों खौरांगिरिया आथोननि फाग्लिमोन आरोना बे अनजालि ब्रह्मआ बे जायजों बेजोंनो आथोननि सोमोन्दो लाखियोमोन होननानै फोरमायहरदों खौरांनि गेजेराव आं बेखौ बुंनो गोसो गैयामोन नाथाय नोंथांमोननो आं फोरमायना होबाय आरोना नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननाङा बिथांमोननि न'खरनियासो आंनाव फोसावहरदों खौरांखौ बिथांमोनासो आंखौ बुंनो थाखाय खावलायहरदों आंनि गोसो जानानै आं बुङाखै लोगोफोर बे अनजालि ब्रह्मआ आथोननि फाग्लिमोन बे जायजों बेजोंनो आथोननि सोमोन्दो लाखियोमोन होननानै खौरां हरदों गामिनिफ्राय नैबे जाबाय पुर्णिमा बरगयारी आरो लोगोसे पुर्णिमा बरगयारीनि फिसाजो प्रितिका बरगयारी लोगोफोर जायबा सोमखोर बरगयारीनि फिसाजो आरो हिन्जाव लोगोफोर बिसोर सोमखोर बरगयारी आरो अनजालि ब्रह्मनि पस्ट अफिस आरो पुलिस थानायाथ' एखेयानो आमगुरि ओमफ्राय बिसोरनि डिस्ट्रिक्टआबोथ' एखेयानो चिरां डिस्ट्रिक्ट आरो बिथांमोननि गामिनि मुङानो जाहैबाय आलेंमारि आरो मान्दुरगुरि सोमखोर बरगयारीया आलेंमारिनि आरो अनजालि ब्रह्मआ मान्दुरगुरिनि खौराङाव फोरमायहरनाय बायदिब्ला सोमखोर बरगयारी आरो अनजालि ब्रह्मआ आथोन गेलेबाय दंमोननो ओमफ्राय थिग बे समावनो पुर्णिमा बरगयारीया बिसोरखौ नुफैनानै रायजोखौ होख्रावदोंमोननो ओमफ्राय थिग बे समावनो पुर्णिमा बरगयारीखौ बिसोरो नाख्लायना गालांनानै खारलांबाय हरनि 11टा बाजियाव ओरैबायदि आसरित ना लोगोफोर ओरैबायदि आसरित गावनि फिसाज्ला सानै दं अनजालि ब्रह्मनियाबो आरो सोमखोर बरगयारीनियाबो गावनि फिसाजो दं सासे बेबायदि फिसाज्लाखौ गारनानै बिसोरो आसरित ना लोगोफोर ओरैबायदि आसरित दा जियानो जादोंला लोगोफोर नोंथांमोना बे सोमखोर बरगयारी आरो अनजालि ब्रह्मखौ नोंथांमोना सिनायब्ला थाबैनो खौरां हरदो नैबे फन नाम्बारफ्राव फन हरदो लोगोफोर जोबोद गोजोननाय थागोन रोजा रोजा साबायखर थागोन आरो आं मैया मोनसे भिडिअ होदोंमोन अमा जानानै मानसि थैनाय होननानै नोंगौ लोगोफोर नोंथांमोना बिसास खालामाखै आंनियावथ' बायदिसिना कमेन्ट फैगासिनो अमाखौलाय अमाया बर'नि मेन खाजा मेन खायद' जों जायाबा मा जानो बायदिसिना होगासिनो नोंगौ लोगोफोर अमाया जोंनि मेन खायद' आंबो अमा जादों दासो अमा जाखांनानैसो भिडिअ खालामदों आंबो अमाखौ जा आंथ' जाना होनाखै अमाखौ जा नाथाय मोजाङै जा रुगारनानै जा साफा जायगानि अमाखौ जा जानला मोनला बे गुवाहाटियाव थालाबायनाय लेथ्राबारिनि शिलंफोरनि लाबलाबायनाय अमाफोरखौ दाजा बेखौसो होनदों आङो नोंथांमोना मा सानो नोंथांमोना गावखौनो मा सानो एफाबायदि गावखौनो एफा गोरों सानो नामा आंनि भिडिअखौ मोजाङै नायग्रो बेनि उनावसो बुं मा बुंनो लागा दं गासिखौबो बुं भिडिअखौ मोजाङै खोनासंग्रो आं मा होनदों मा होनाखै गासिखौबो फारसेनिफ्राय मोजाङै खोनासंना लाग्रो बेनि उनाव माबा मोनसे गोरोन्थि नुदोंब्ला नोंथांमोना आंखौ रायहरो बुयो सुयो नोंसिनि गोसो आं बेहाय जेबो बुंनो थाङा अके गाइस दिनै भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों लाइक खालामदो आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनाखै डिसलाइक खालामदो गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव अब्ला बाय बाय लोगोफोर बाय बाय